मा ओंख्रि संखो? मा बेदर लाब्रा अमा दं टमेट' लाब्रा। आदसा गोथावथार ना? गोथावै जादों। औ दे बोगिगोन बा हाबलाङो नै आइपवालि पिकनिक स्पटआ बेनो जाहैबाय आइपवालि पिकनिक स्पट। लोगोफोर आइपवालि पिकनिक स्पटआव बेरायफैनोबा नै नायनायसै सिङाव माबायदि मा दं बेरायग्रा। हेलौ लोगोफोर, जों दा आइपवालि पिकनिक स्पटआव दंफैयो। दसे जिरायनोसै बेवहाय। नै आइपवालिनि जिरायग्राया बारा मानसि जायाखै दिनै। दाख्लै बिराद मानसि जादोंमोन नै। दाख्लै मानसियानो ओमफ्राय पिकनिक जानो जायगायानो मोनलायाखै, थोलायलायाखै। दिनै जोङो बेरायफैनायदों बे आइपवालि पिकनिक स्पटआव। बिराद मोजां जायगाया, जोंनि सान्तिपुर निज्लागुरिनि बायदि। बेवबो माने बेरायग्रा दं आरो दा दिन्थिबावगोन आङो। लोगोफोर बिदिब्ला भिडिअखौ एसे नायलांबाय थाबानो जाबाय। आं जोंहाबो एसेबाबो दिन्थिलांसै जायगाफोरखौ। थ' लेट्स गो। गारिखौ लांला दोनसै ना? मा ओंख्रि संखो? मा बेदर लाब्रा अमा दं टमेट' लाब्रा। आदसा गोथावथार ना? गोथावै जादों। औ दे जादो दे। जागासिनो दं। साला जोंखौ लायाखै दा हालिसिन दं। गाखोसां गाखोलायसै। मैखुन बायदिसो एखे नुहुरदों दहाय। आयौ थैगोनलै जोंहा लंपेन्टआ गुनसै नै। एक्टर एक्ट्रेसफोर गाखोग्रासो बिगुर
लाजिलाय लांला आइ गाइसमोन गाखोनो मोजां थारनाय आइ फवालियाव नंथ'आ नों होननायानो जागोनलै बे आं लाजिलै बिदियाव नुजानो साइज गैयैखायनो बिराद लाजियो आं मा बेलाय मैखुन थंग्ला बियो बेहा जाबाय मैखुन थंग्लानि फिसा मैखुन थंग्ला फिसा खोमा र' हाबनानै नि सिंजों गेरा बिजोंसो नैबेलाय मा मा बुस्थु दंलै नै आइ फवालियावबो बेरायफैनोब्ला आइ फवालि पिकनिक स्पटआव